हेलौ लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव मोनसे भिडिअ लाना फैबाय भिडिअखौ जोबसिन होननाय जाबाय आं भिडिअआ दिनैनि भिडिअ माने रिएक्सन जागोन आरोना जोंनि बर' भिडिअ आरोना बेयो जोंनि गलाघाट सिसुबानिनो भिडिअ अल भिडिअ जागोन जेनेबा आवगोल बानायनाय आरोना हिर'इन आरो हिर'आ जोंनि बेनिनो सिसुबानिनो हिर'आथ' जोंनि गामिनिनो आरोना हिर'नि नामा रन्जन आरो हिर'इननि नामा जेनि आरोना नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय आरो भिडिअखौ मोजां नांबा लाइक कमेन्ट शेयार खालामबानो जाबाय आरो आंनि चेनेलाव गोदानबा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामलां नोंथांनिसिम रिकुवेस्ट थाबाय आं भिडिअखौ स्टार्ट खालामसै बारा गोबाव बानायला नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय आरो भिडिअखौ मोजां नांबा लाइक खालामला आरोना लोगोफोर भिडिअआ स्टार्ट जाबाय नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय आरोना नोंथांमोना नायलांदो ओरै थाखायो आरोना भिडिअआथ' मोजाङानो नायनो गावखौनो रल मडेल आरोना Yo gojoran dan bisa di tahun 2019 ini sampai basisnya dia. Baru paling sembilan nanti yo publik bangun. Nih rawa sih malah zana tapi audio ya. Mana bisa kemudian zatnya zana tuh. नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय
स' भिडिअ'आ जोब्बाय लोगोफोर। स' भिडिअ'खौ दा माबोरै नाङो नोंथांमोना कमेन्टआव हरबानो जाबाय आरो एबार लाइक खालामनो भिडिअ'खौ। आरो नोंथांमोननो बे भिडिअ'खौ नांगौबा आं लिंकखौ डिसक्रिपसनाव होगोन आरोना, नोंथांमोना लिंकआव थांनानै नायहैनो हागोन मेन भिडिअ'खौ आरोना। नांगौबा अडिअ' भिडिअ'खौ नांगौबा डाउनलड बानायना लानो हागोन नोंसोरो। स' नोंथांमोना माबायदि नाङो कमेन्टआव हरबानो जाबाय आरो लाइकखौ खालामलांथार आरोना। आरो आंनि चेनेलाव गोदानबा आं चेनेलखौ साबस्क्राइब खालामदां। स' नोंथांनिसिम बिसखौल' रिकुवेस्ट थाबाय। स' नोंथांफोर बाय बाय, दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै, बाय।